दिनैनि बे गुरुदेब कालीचरणनि जोनोम थावनियाव नोंथांमोना बेवहाय मा हाबाफारि लादों? जोङो दिनै गुरुधाम गुरुदेबनि बे गोथार जोनोम जायगायाव गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्ट लोगोसे गुरुदेब कालीचरण ब्रह्म सेवाश्रम गुरुधाम जथायै गोजोननि थाखाय जयग होनाय हाबाफारि जों लादों आरो बेयाव परबतजरा जिल्लानि मोनफ्रोमबो जायगानि पुरहित आइमोन आफामोनहा बेयाव बाहागो लाफैदों। जों जोबोरै गोजोननाय मोनदों। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ होलांनाय फोसावलांनाय ब्रह्म धोरोमनि खान्थिखौ जोङो फोथांनानै जों लाखिनाय आरो जों बयबो मिथिगौ जयगआ मोनसे साइन्टिफिक बेयाव हाबनानै दङ, साइन्स हाबनानै दङ जयगआव। दा बेनिखायनो हानायमानि जोङो गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि फिलसफिखौ फोथांनानै लाखिनायाव गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ मा मावलांदोंमोन बे बिथांनि मावलांनायखौनो जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय सान हर जों खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो जिल्लाफ्राव जोङो बेबायदि हाबाफारि जों लाबोदों आरो लोगोसे जोंनि पुरहित आइमोन आफामोन जाय पुरहितफ्रा ब्रह्म धोरोमखौ गोबाव समनिफ्राय गोबाव बोसोरनिफ्राय फोसावगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो सिनायनो रोङाखै आरो बिथांमोनखौ मान होनो थाखायनो जोङो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव पुरहित आइमोन आफामोनखौ बाख्नाय बिलाइ जोङो गथायनानै बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो जों नाजादों। जोङो सनितपुर, बाक्सा, उदालगुरि, चिरां, परबतजरा जिल्ला गुबुन गुबुन जायगाफ्राव जोङो लाबोबाय आरो दिनैबो बे जयग होनायनि बे थासारियावनो जोङो माखासे पुरहित आइ आफामोनखौ जोङो बरायगोन आरो जोङो थुलुंगा होगोन। गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननायनि थाखाय जोङो हाबा मावबोदों आरो बे बिथिङाव जोंनो सोरखारनि मददखौ जोंनो नांगोन। जोंहा दिनै आसामाव गासै 7टा गुरुदेब कालीचरण ब्रह्म एकाडेमिफोर दङ। बेफोर 7टा एकाडेमिखौ जाहाथे मोनसे मडेल स्कुल जोङो गायसनहोनो हायो सरकारनि दारै बेखौ जोङो खावलायबोदों आरो सिगांनि बिटिआर सोरखारा जोंनि गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नैबे गुरुदेबनि जोनोम जायगा बेयाव गोबां खौथि रां हरनानै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामगासिनो दङ। जों बयबो बेखौ मिथिगौ आरो लोगोसे जाय जायगायाव गुरुदेबखौ फबदोंमोन बै जायगाखौ जोङो गोथारै लाखिनो थाखाय मोनसे जुगामियै लाखिनो थाखाय जोङो नाजाबोदोंमोन, जों हायाखै। नाथाय सोरखारनि इनिसियेटिभआव जोङो बेखौ जागायनो हाबाय। बेयाव दा कनस्ट्राक्सना जागासिनो दङ। जोङो मिजिंथिदों जे जोंनि आसामाव थानाय गासै 7टा एकाडेमिफोरखौ जोङो मोनसे मडेल स्कुल हिसाबै जोङो मोननो हागोन आरो लोगोसे गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव गुरुदेबनि मुसुखाखौ गायसननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो प्रमद बर' सारा गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि मोनसे मुसुखा गायसननानै होलांबाय आरो जोंनो ट्रास्टनो बोसोराव 10 लाख रां होलांदों जोंनो। बे रांजोंनो जोङो दिल्लीयावबो थांनानै जों गुरुदेबनि जोनोम सानखौ जोङो खुंहैदों। श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र बेयावबो जोङो खुंहैदों। बड'लेण्ड इउनिभारसिटि, बरमा कलेज गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै जोङो खुंहैदों आरो बेनि गेजेरजों जोङो फोसावनो नाजादों गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ सासे धोरोम गुरुल' नङा, बिथांखौ जोंनि बुहुमनि सुबुंफ्रानो सिनायनांगौ आरो गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गुरुदेब कालीचरण ब्रह्म बान्था जोङो होबोदों। दा बेयाव देग्लायनिफ्राय जोङो 1 लाख रां जोङो बे बान्थायाव होफादों आरो बे बान्थाखौ होनायनि आन्दोआव दङ जोंखौ थुलुंगा होग्रा सासे रिटायार्ड टिचार जयन्त कसारि, बागानसालि क'क्राझारनि। बिथाङा 1 लाख रां करि बे बान्थायाव होफादों। बिथांखौबो जों दिनै साबायखर बावगोन आरो बिब्दिनो जोङो मिजिंथिदों जे उननि समाव जोङो गुरुदेब कालीचरण ब्रह्मखौ मोनफ्रोमबो जायगायाव जोङो गायसनलांनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। नैबे हाबाफारिया सानसेनि मोनसे हाबाफारि। फुङाव जोङो जयग होखांबाय आरो गुरुदेबनि मुसुखायाव बिबार बावखांबाय। दा मोनसे सावरायनाय दङ जे जयगनि गेजेरजों जोङो बोरै गोजोन लाबोनो हायो बेनि सायाव सावरायनाय आरो बे हाबाफारियावनो जोङो माखासे पुरहितफोरखौ जाय पुरहितफोरखौ जोङो मान बावनो हायाखैमोन बा बिथांमोनखौ जोङो बाख्नायनो हायाखैमोन, दिनै बिथांमोननो जोङो बाख्नाय बिलाइ गथायगोन। गांफा गांफा सार्टिफिकेट, गांफा गांफा आर'नाइ होननानै जों बाख्नायगोन। थेंक इउ।